Oi nani dapat sekarang nama. Rada sendu baunu ayoi. Masih olsen nglai. Nang baba ni hinjaw nung margana nung mara. Nang aku mana sampai memujang dunia. Ma जाबावगोन दानि गथ'फोरजों ओइ आदा मा सामफ्रामबो मबाइलजोंल' थाबाय थायो नों मा सिरांखिनि नों गोदो नोंनि बिमायाबो रांखिनिथारमोन सालिया बेनो लाखाथारदों बे नों मा होन नोङो नोंलाय सोरनि फिसौला र' आं दुर्गा फुजानि ड्रेस बायनो थाङो आंनो ड्रेस नाङा पाबजिनि रयेल पास लानो ससे रांल' नांगौ लेखा फरायावथ' गैखाला खामानि दामानियावबो गैला साला बे सालिया फैसाखौ होमारगोन ना होमारा Hak, akhirnya om nabuna lah apa? bos mana fैगासिनो Oi sali, hui. bos laboबाय Hap, माथो समायना थार क्लियारलाय Hap, माथो आंनि गोदोनि एक्सलाय गथ'फोर सोरथा गोदो जों सानैनि मोसानायफोरखौ गोसोखांबा आयै खर'फ्रासो बोरैबा मोनलायलाङो आंना बेसेदि गोरोबफ्लेनाय बे मोननै रावा I love you oh I love you बुंजाहां आंनि गोसो अननायजों बुंजाहां आंनि गोसो नोंनि खेबसे मिनिनायाव नोंनि खेबसे रायदावनायाव अननायजों बुंजाबाय आंनि गोरबो आंनि गोसो Musuh, akhirnya gerah.
सोरखौ लाबोनांगौ सोरखौ लाबोखो सरिलै बस नों माथो गोबां सोलायबाय बुन्दासो जाबावबाय नों नोंखौ मोनैयाव बे लामाखौनो लानो गोनां जाबायलां आंबोथ' नोंखौ नेनानै दंमोन दा थेवब्लाबो नोंखौ लानो हाला आं दाबो आंनि जिउआ नोंनि थाखाय नै आयै दाबो इस आफा मा मोखां सोम सोम जाबोलायखो नोंहालाय मा जाखोसो होनदों नों लामायाव माखासे गाज्रि सेंग्रा लोगो मोनबोदोंमोन आं मा बिदिसो होनबा र' लाना थानां गरम फैलायखोब्रा आंनि आबजौआव नोंलाय नोंखौ मैया बससो जाबा नागिरबावबायमोन मा नों आंनि बिनानाव हाबासो नागिरबावदों नोंखौनो गारलांबाय था बे गामसायाव डिस्टार्ब रौलै थेबग्रोना लानां ससमा थसमा नांलालै आंनो दिनै थैयाबा थैलालाय सानना थांबाय हैया आइ दै बिसोरजोंबो जालालै माथो बस हाब बे सासेखौनो बै साब्रै थाङोबा गासिबो लागायजोबदो होसिजोब सिबोरोजोब दोनखानाङा है नोंसोरलाय माथो मोनथारदोंब्रा है माथो बिसोरबो जाला नों थांदो मा नोंनो नामा बसआ बस नों थांदो दा बुरबक नों थांग्रोनांगौ ना आं थांग्रोनांगौ नों थांदो बस मा थांहां फैया नोंलाय हाय र सारां मारिग्रोना लानि हाय दालाय माबायदि मोनदों साला माथो बारायथारदोंब्रा हाय हाय गुमै आइदे hey बेटा नोंखौ दोन hey